हेल' फ्रेन्ड्स, गिबियावनो गोजोननायखौ रादाब नायगिरि गासैनिसिमबो हरबाय आरो बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ फारियै नायलांदो लोगोफोर। जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि रादाबाव दङ आसामनि एडिजिपि हिरेनाथआ गोख्रों सांग्रांथि होदों। जुदि बर' हाखौ एबा बिटिआरखौ गोजोन गैयै खालामनो सोरबाफोर नाजायोब्ला रेहाय होनाय जानाय नङा बुंदों। बर' हायाव दा आरो गोजोन गैयै खालामनो होनाय जानाय नङा। दा बयबो गोजोन लुबैयो। सोरबा जुदि जोंनि बाथ्रा खोनासङालासिनो बर' हायाव गोजोन गैयै लाबोनो नाजायो अब्ला बिसोरनि बेरेखा गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन। बे बिबुंथिखौ होदों आसाम पुलिसनि जर'खा खोन्दोनि एडिजिपि हिरेनाथआ। बाक्सा जिल्लानि बरमायाव दिनै हाथियार गारनानै सरासनस्रा जिउ खुंनो गिदिंबोफिननाय एनडिएफबिनि केडारफोरनि मोनसे गावनि आथिङाव गसंथिनो हानायनि मावबादायाव बाहागो लानानै बे जर'खा खोन्दोनि एडिजिपि हिरेनाथआ बुङो दि दासिम बिटिआरनि माखासे मानि सेंग्राफोरा हमजादों। बिसोर समाजाव गिदिंबोफिनदों। बिसोरनो जेरैबायदि मदद नांगौ बेखौ होनाय जागोन होनना बुङो। मख'जाथावदि आसाम सोरखारनि गामि ओनसोल जौगानाय आरो पन्चायत आसाम पुलिस आरो नखर बिफाननि जयै बानजायनायाव मंगलबारखालि बरमा फरायसालिमानि सावरायन'आव बर' हाथियार दैग्रा हानजा एनडिएफबिनि सरासनस्रा जिउआव गिदिंबोफिननाय केडारफोरखौ फिन थिसनथाइ होनायनि थाखाय साननैनि फोरोंथाइ मावबादाखौ बेखेवना होनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै एडिजिपि बिथाङा बुङो दि आसाम सोरखारा दासिम सा 1429 खौ 4 लाख राङै मदद खालामनायजों लोगोसे थालांनाय 4000 सोद्रोमाफोरखौ सेप्तेम्बरनि गेजेराव अनसुंथाइ होनाय जागोन होनना बुंथियो। आसाम सोरखार आरो मिरु सोरखारनि गोख्रों नाजानायाव बर' हायाव दा गोजोना फैदों होनना बुंनानै हिरेनाथआ बुंबावो दि बेनि गेजेरावनो जाय बर' सेंग्राफ्रा हाथियार आखायाव दैखांना लादों बिथांमोनखौ थाबैनो समाजाव गिदिंबोफिननो खावलायदों होनना। नङाब्ला आसाम पुलिसआ बिथांमोननि बेरेखा गोख्रों राहा लागोन होनना सांग्रां खालामना होयो। चिराङाव डिउटिनिफ्राय फैफिननाय समाव रैखाथि हान्जानि जवानखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारदों। चिरां जिल्लानि बिजनी थानानि सिङाव थानाय कास्ट'हायाव मोनसे गिख्रंथाव बुथारनायनि जाथाय जायो। आसाम सोरखारनि रैखाथि हान्जानि जवान इयाद आलीआ बिजनी पुलिस थानानिफ्राय गावनि खामानि फोजोबनानै हरनि खमैबो 12 रिंगासोआव न'फारसे थांबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा लामायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै खारसि-बिरसि बुथारो। जाथाय जायगायाव चिरां जिल्ला आरो बङाइगाव पुलिस बिबानगिरिफ्रा सौहैयो आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। आमसुनि मिरु आफादगिरि रिजाल करिम सरकारा जाथाय जायगायाव सौहैनानै दायनिगिरिखौ थाबैनो नायबिजिरनानै हमनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ होननानै प्रशासनखौ दाबि खालामो। लोगोसे बुथारजानाय जवाननि नखरनि गासैबो बिबानखौ लानो प्रशासनखौ दाबि खालामो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। कामरुप मेट्र' जिल्लायाव बांनो हमदों कर'ना भाइरासनि सन्देरनाय। फिन बन्द जानो हागौ। सावस्रि मन्थ्रिया सांग्रां खालामना होबाय। सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ कामरुप मेट्र'नि थागिबिफोरखौ कर'नानि नेमखान्थि मानिनानै सोलिनो थाखाय जर'खायै खावलायो। मानोना थांनाय साननैसोनिफ्राय कर'नायाव गाग्लोबजाग्राफोरनि अनजिमाया बांनायखौ नुनो मोननाय जादों। दुखुनि खौरां, भारतनि सासे गेदेमा सुबुङा दिनै रुंसारि जाबाय। बलिउड सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर दिलीप कुमारआ बे बुहुमाव गैलिया। मुंदांखा फावखुंगुर दिलीप कुमार बिथाङा दिनै 98 बोसोर बैसोआव जिउ गोमाबाय। बिथांखौ बावैसो सिगां सुबुरकान बेस्ट हिन्दुजा देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनोमोन। नाथाय बिथाङा रुंसारि जाबाय। बिथां गेदेमानि रुंसारि जानायखौ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांनि अनसायारिफोराबो गोथौ दुखु मोननाय फोरमायो। आसाम सोरखारा गोदान एसअपि फोसावनायनि उनाव क'क्राझार जिल्ला खुंथाया गोख्रों पहरा होदों। कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा गोदान एसअपि फोसावनायनि उनाव क'क्राझार जिल्ला खुंथाया क'क्राझार सहराव गोख्रों पहर होदों। रायजो सोरखारनि बिथोन बायदियै जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना हान्था मेला बिथिङाव जरा आरो बेजरा गारि नाम्बारफोरखौ गोख्रों पहर होदों आरो साखा खबनै गारियाव गाखोनाय आरो हेलमेट हमै बाइक सालायगिरिफोरखौ फाइन खालामदों। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरिया क'क्राझार ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ कभिड-19नि थाखाय सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनो हांख्रायो आरो जेबो गोनांथि गैयाब्ला हाथाइ बाजारफोराव ओंखारनो नाङा होनना बुङो। क'क्राझार पुलिस थानानि ट्राफिक आइसि गियासुद्दिन आहमेदआबो बुङो दि क'क्राझार सहराव हान्थामेला बिथिङाव आयेन आब्रुथिखौ मानियालासे कार्फिउ समाव बाइक सालायनाय आरो हेलमेट गैयालासे बाइक सालायनायनि दायाव जुरिमाना फोनांनाया दिनैसिम 5 लाखसो जाबाय होनना बुंबावो आरो जेब्लाबो मास्क गाननांगौ होनना रोखा बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सानैया पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजानायनि दायाव पुलिसआ डाकाइतखौ गुलि गावो। दिनै फुंबिलि समाव हाजोआव गुलि गावनायनि जाथाय जायो। पुलिसनि गुलियाव सानै दुथां डाकाइतआ जोखोम जायो। डकाइत सानैखौ फजल हक आरो जाकिर होननानै फोरमायदों। पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजानायावनो पुलिसआ सानैखौबो गुलि गावो। हाजोनि सकामटलियाव जायो बे गुलि गावनायनि जाथाया। पुलिसआ सानैखौबो खाना लाबोबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। गुबुन गुबुन दायगोनां खामानियाव सोमोन्दो दंमोन फजल हक आरो जाकिरा।
गुलि नांजानाय फजल आरो जाकिरखौ फाहामथायनि थाखाय GMCसिम दैथायहरदों आरो दायो फाहामथाय होगासिनो दं होनना फोरमायदों। बेराफारसेथिं रायजोआव दाय मावनाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ गोख्रों राहा लानाय आरो गुलि गावनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो आंनिफ्राय गुरै आरज जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। गोजोन्थों।